खुलुमबाय रायजोफोर आं मिथुन स्वर्गियारि दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय। दा जाबायसि जाथाय नोंथांमोना नुनो मोनदों बे साननैसोआव तामिलनाडुआव आरो बिदिनो जोंनि आसामनि मानसिफोराबो होखारजानो बारा सम गैलिया। बे होखारजानायखौ नुनानैनो दानिफ्रायनो सरकारा जुदि माबा मोनसे आखायाव लायाबा खामानि थारैनो जोंनि आसामनि मानसिफोराबो बेबायदि गुबुन रायजोआव थाफैनाय मानसिफोरा खारखोमा लांनांगोन। मानोना जोंनि बड'लेण्डआव जेरै जोङो गुबुन हारिनि सुबुंफोरा थाहैबा जों जेरै जोंनि भाषा जोंनि जाय जाथिनि संस्कृति बेफोरखौ गोमाजानो गियो, बिदिनो गुबुन रायजोआवबो जोंनि भारतआव अनेक रोखोमनि भाषा संस्कृति बेफोरो दं आरो बिथांमोनाबो सानो जे इमान बाहेरनिफ्राय मानसि फैनानै थाफैबा जोंनि रायजोनि भाषा संस्कृतिया गोमालांगोन। आरो दिनै बिहारिफोर जे जानाय जाथाया बेनो मोनसे मेन कारन। बेयाव भिडिअ भाइरेल माबा भाइरेल बेफोरनि सिगां बे जायगायाव बिदिनो घटना जालांखांबाय आरो माखारिनो बे खोन्थाखौ जोंनि सरकारा आखायाव लानांगो जे माबोरै जोंनि बड'लेण्डनि जोंनि आसामनि थाहैनाय बाहेराव मानसिफोरखौ माबोरै खामानि होनांगो, माबोरै आसामावनो खामानि होनानै लाखिनो हायो बेखौ सिन्था खालामहोनांसिगो। नङाबा सानसे समाव बे जानाया एकदम थार। आरो दाबायदियाव जा रखम जोंनि बर' मानसिफोरानो जाथो बा हारसा मानसिफोरानो जाथो आसामनिफ्राय गोबां मानसि तामिलनाडु, महाराष्ट्र, बेंगलर बेफोराव फैगासिनो दं। नोंथांमोना ट्रेनफोरखौ नायबानो नोंथांमोना मिथिगोन। 2 मास 3 मास सिगां जुदि ट्रेननि टिकेट दानाबाथाय नोंथाङा सिटखौनो मोननो नागिरा। थ' माबोरै डेभेलप जादों मा डेभेलप जादों आंथ' मिथिया। आं बेयावनो दिनै 15 बोसोर जाबाय तामिलनाडुआवनो। नाथाय जुदि डेभेलप जादोंबा मानसि फैनायनि संख्याया खमसो जानांगौमोन। दिनै माबोरै इमान बारायगासिनो दङ मानसि बाहेराव फैनाया, जुदि डेभेलपआनो जादोंबा, जुदि मानसिफोरा खामानियानो मोनदोंबा। मानसिनो 2000 रानना होस्लायस्लाय सरकारा ओरैबायसा किसुमान खामानि मावनांगोन जाय खामानियाव बाहेराव फैनाय मानसिया जाहाथे खम जायो। बेयावनो थानानै बेयावनो जाबासो जोंनि आसामा डेभेलप जागोन। दिनै जों बेयाव कामायदो, नाथाय जेसां दखाननि बिल, रुमनि भारा, मानसिया जायनाव बिल्डिं दोङो बिथाङा आरो 2 3 बिल्डिं होलांगासिनो दङ। मानि थाखाय? जोंनि आसाम बा गुबुन रायजोनिफ्राय फैनानै बेफोर जायगायाव जाय थाफैदो, भारा न'आव थानानै भारा होगासिनो दङ मालिकनो। दा आसामा मा डेभेलप जागोन होनबा? बे जायगानि मानसिफोरासो डेभेलप जागासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गोबां शेयार खालाम, गासैनोबो शेयार खालाम, जाहाथे बे भिडिअ सरकारनिसिम मोनहैयो। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।